तो भिडियोखौ जोबजासिम नाय दिनैनि भिडियोआ जोबोद इन्टारेस्टिं जागोन नोंथांमोना एसेल' नायना बुजिनाय नङा भिडियोखौ जोबजासिम नाय आरो बे भिडियोआ जास्ट ओरैनो एन्टारटेन जास्ट फाननि थाखायल' खालामनाय जादों तो बिदिब्ला बे आंनि डिसक्लेमारखौ लागायनोसै उनजों नायब्ला माधुरि दीक्षित सिगांजों नायब्ला मावजि गुन्दिदि उनजों नायब्ला माधुरि दीक्षित सिगांजों नायब्ला मावजि 哎呦我的妈 खत्म जाबायदि गोलैदो माबा माबि जिलांखाबाय बायदि मोनदोंलै मोनथिबायना जिलांखाबाय बियो माबा माबि हे लोगोफोर आं दायो लिपस्टिक फुनदों सीधे हो जा ज्यादा मेहनत मत कर सीधे रे मास्कारा फुनदों आइलाइनार फुनदों चसमा लादों खर'आवहाय ओमफ्राय एसे बिराद देलायसिबाय आरोना भगवान ओमफ्राय नै रेबनबो खाबाय एसे देलायबाय आरोना माबायदि नुदों लोगोफोर अरे माबायदि नुनो आरो अमा बुन्दि बायदि नुदों आरो माथो नुबावनो कैसा लगा मेरा मजाक ओरैबायदि धामाका मिम्स नोंथांमोना नुबा फाग्ला जालांगोन बे मिम्सखौ नुबाथाय मोनथिबायना एसे नायना लादो फाग्ला जादों ना नोंथांमोना बे मिम्सखौ नुना जायाखै जानो हानाय माबा मोनसे आरो बे फान्थाव सिरिखौ नायलाय आसोलजोंसो दोङो माने मोनथिबायना फान्थाव सिरिया बे थालि मास्टारजोंसो दोङो माने मोनथिबायना थालि मास्टारा उनथिंगालि दों नुवाखै नोंथांमोना मा बुंबावनो बे थालि मास्टार सासेखौ गासैजोंबो थायो माने मोनथिबायना माने डाक्टरबो नालाय बियो मा बुंबावनो बड़ा हरामी हो बेटा नायना लालाय मोनसे मारो हमको जिंदा मत छोड़ो सालो बे थालि मास्टारा गासैथिंबो जायगा मोनो बे मोनथिबायना डेन्जार बुस्थु ना बे थालि मास्टारा तो बे भिडियोआ जास्ट ओरैनो एन्टारटेन जास्ट फाननि थाखाय खालामनाय जाबाय आरोना तो दिनैनि भिडियोआ एसेनोसै गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जुदि चेनेलाव गोदान हाबफैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना तो बिदिब्ला नेक्स्ट भिडियो लोगो मोनसिगोन बाय बाय